हाय लोगोफोर आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम दिनै आरो नुजाफैलायबाय। गोबाव सम जाबायमोन नोंथांमोननि गेजेराव आंनि भिडिअ फैया। दा नोंथांमोननि गेजेराव आरो फैफिननो थाखाय आङो सुबिदा लागासिनो आरो राहा लामा नागिरगासिनो। दा बेनो नोंथांमोन ससियेल मिडियानि गेजेरजों जों गोबां बर'नि जाथाय बायदि बायदि जानाय बेफोरखौ जों नुनो मोननानै गोसोखौ गोबां दुखु मोनगासिनो दं। नाथाय जोङो नोंथांमोननो जों बेफोरनिफ्राय माखासे जों नलेज लानानै नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा जों गियान होनो हागोन, फंनैसो बाथ्रा नोंथांमोननो फोरमायनो हागोन, जों बेखौ जों आसा मिजिं खालामो। आरो नोंथांमोनाबो जोंनि बुंनाय रावफोरजों एसेबाबो एसे सुद्रायगोन बेखौ जों आसा खालामो। मानो होनब्ला नोंथांमोन बयबो मानसियानो गियानि होनब्लाबो नाथाय गाव गावनि गियानखौ बावगारनानै थायो। सोरनिबा बुंनायजोंसो मालाबा समाव गावखौ हमथानो हायो। बेनिखायनो सोरनिबा बुंनायफोरखौ गावखौनो साननानै गोग्गा दाला।